मेमोरेन्डाम अफ सेटलमेन्टखौ लानानै जोंहा नोंथांमोना गोबाङानो सिनायो दे बेखौ गोबाङा नायाखै आरो आं नोंथांमोननो फोसावगोन दीपक रामचियारी होनोब्ला सासे मुंदांखा बिथां साराबो सुबुं दा बर' रावैनो माखासे माने गोलाव लिरबिदां लिरदों बिथाङा पस्ट होदों दा नैबे पस्टखौहाय आङो जायफ्रा नोंथाङाबो सासे बर'ब्ला खोनासंनो हागोन आं थाबथा थुबथा जाहाथे दाजाथों नाजागोन फरायलांनो जाहाथे खोनासंजाथाव जायो आरो गिबियावनो निमाहा बिनाय थायो माबाफोर एसेफोर गोरोन्थि जालाङोबा अननानै निमाहा होगोन। जागायनोसै दीपक रामचियारी बाक्सानिफ्राय मुंदांखा सासे फावखुंग्रिनि बिफा नोंथांमोना बेखौ मिथियो। जागायनि बिथां सारा लिरदों जों बयबो बर' फिसायानो मिथिगौदि जोंनि प्रप'ज्ड बड'लेण्डनि सारि सिमायानो जाबाय साहा हिमालय हाजो, खोलाहा बुरलुंबुथुर, सोनाबहा संकस आरो सानजाहा सदियासिम। बे नोजोर आरो थांखिजों जों 1993 बा 1993 आव बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल (BAC) स्टेट एक्टनि सिङाव 2003 आव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (BTC) आन्डार 6 शेड्युल अमेन्डमेन्ट अफ एक्ट अफ इन्डियान कन्स्टिटिउसन आरो 2020 आव BTC एडमिनिस्ट्रेटिभनि आन्डारावनो BTAD एबा एरिया डिस्ट्रिक्टनि जागायनायाव बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बा BTR माने एरिया डिस्ट्रिक्टखौ रिजन एबा ओनसोल मुं दोननानै सोलायनाय बेफोर सुक्तिया जानानै थाङो। खोनासंलांनो हागोन। दा बाथ्राया जाबायदि जोंनि गुबै थांखि आलादा बड'लेण्ड रायजोआ दाबोनो जाफुङाखै नाथाय फार्स्टआवहाय BAC, सेकेन्डआव BTC बा BTAD, थार्डआवहाय जोंहा थामथियाव BTC नियानो सोलायबोनानै BTR मुं जोनोम मोनथाम काउन्सिल एबा गावखुंथाय गोहोखौ गथायनानै होबाय जोंनो। बेसिमहालागै थिगानो दंमोन नाथाय दिनै आसामनि BJP रुलिं पार्टिया जरजबस्त काउन्सिल गभर्नमेन्टआव हाबफैनानै जोंनि अट'नमि पावारखौ अकुपाइड बा सेनानै लानानै खालामनानै फैनाया बेसे ओंथि गोनां। जोंखौ जुदा जानोबो थिनो, गुबुन फारसे हाबफानानै जोंनि थोरसिनि ओंखामखौबो बाहागो लाफायो बेखौ जों दिनै दावसिन नोजोरजों नायनो गोनां दं, माने दाउफोरबायदि मेगनजों। जोंखौ जुदा जाहोनायनि बागै बुङोब्ला BTC BTAD एकर्डनि गेजेरजों जोंनो थोंजों 3079 गं गामिफोरखौ आयेननि गेजेरजों गथायनानै होदोंमोन जायखौ जों मियादि पाट्टा गोनां हा होननानै बुंनो हायो। गुबुन फारसे BTADनि खोला आरो सानजा सिमायाव 95 गं गामिफोरा डिसपिउटेड भिलेजेस हिसाबै हेंगिं जानानै दंमोन, जायखौ जों डिसपिउटेड भिलेजेस अफ कन्टिजियास टु BTAD एबा BTADनि अमीमांसा नांजाबफानाय गामिफोर होननानै बुंनो हायो। दानिया फैदो BTC BTR एकर्ड 2020 नि अल्टारेशन अफ एरिया अफ BTAD क्लज नम्बर 3.1 नि 3.1 जोंहा BTR एग्रिमेन्टनि बायदिब्ला गिबियाव बैफोर 95 गं डिसपिउटेड भिलेजफोरनिफ्रायसो BTR आव हाबनायनि अग्राधिकारखौ मोनग्रोनांगौमोन। मानोना क्लज नम्बर 3.1 आव लिरजानानै बैफोर गामिफोरासो थोंजों सोमोन्दो दं, माने बिसोरो कन्टिगिउआस टु BTAD। गामिफोरखौ BTR आव सोनो थाखाय केबिनेट डिसिसन लादों। बेफोर गामिया नाथाय
कन्टिजियास टु बिटिएडि नङा, माने बै क्ल'जआव लिरनायजों बारा सोमोन्दो गैया। जानोबा बेफोर डिमान्डआ भार्बेलि जानानै दंमोन, थेवबो जों बेखौ बयबो बराय नांखागोन मानोना जोंनि गुबै दाबिया संक'चनिफ्राय सदियासिम खामोन। बेखौ सोरबाया बाजानांगौ दं होननानै आं माब्लाबाबो साना। आं सानो क्ल'जआव लिरनाय बाथ्राया नांगौ बायदि जायाखैमोन। कन्टिजियास टु बिटिएडिनिबो बाहेरानि गुबुन सानजानि प्रप'ज गामिफोरखौ सोनो नागिरमारदोंमोनब्ला क्ल'ज 3.1 आव बाथ्राया फंसेब्लाबो रायखांजानांगौमोन। अब्ला रावबो गोनो गोथो साननो हानाय नङामोन। आं क्ल'ज नम्बर 3.1 खौ रायखांथ'बावला मानोना बे क्ल'जआ जोबोद गिलु बालु। समाव जों बेनि थाखाय बाथ्रा बुंनो बयबो थियारि थानांगोन। दिपेन बर' बिथाङा अलरेडि बेनि सायाव एसे बुंखानायखौ आं खोनाबाय, बिथाङा लिरदों। बेनिखायनो आं बयखौबो खावलायदों दि जों बयबो बिटिसि, बिटिएडि आरो बिटिसि बिटिआरनि म'सनि क्ल'जफोरखौ लाइन बाय लाइन फरायनानै बुजिनो नाजानांगौ। जेब्ला जों बयबो बुजिगोन अब्ला जोंनि गेजेराव फारागथि सानलायनायाबो खारगोन। स्पेसियेलि आं बेवहाय क्ल'ज नम्बर 3 अल्टारेशन अफ एरिया अफ बिटिएडि नि सायावल' जर होनानै बाथ्राखौ लिरनाय जादों। बेखायनो आं बयखौबो खावलायो दि नोंथांमोनाबो बे क्ल'ज नम्बर 3.1 नि आरो 2 खौ गोसो होनानै फराय आरो बुजिनो नाजायोब्ला मोजां जागोन, जायखौ आं पस्टआव होफानाय जाबाय। जै बर' हारिनि बिथाङा लिरदों। जोंहा बिथां मानगोनां दीपक रामचियारी सारा, बिथाङा बाक्सानिफ्राय मेहेरगोनाङै रायजो राजानो नैबेखौ लिरनानै होनायाव आंबो फरायनो मोनबाय। निस्सय रायजो राजायाबो एसेबाबो बुजिबाय जोंनि थाखाय माया मोजांमोन, माया गाज्रिमोन, माया गिथाव। आरो दानि जोंहा बिबार बिजेपिआ मा सार्थ लादों। जोंहाथ' मोननैबो हालेवग्रासो सिम्बोला। इउपिपिएलआ जाहैबाय जोंहा ट्रेक्टर, जोंनिनो बर'नि मैखोम गोरा स्ट्रं पार्टि। आरो गुबुन दङ जोंहा पिपिएफ, बेबो जोंहा हालेवग्रा नांगोल, बर'नि मैखोम बेबो स्ट्रं पार्टि होनजायो। दा नारा नाथायाथ' जोबखाला गावजों गाव ओरैबो ओरैबो। नांगोलाबो हालेवदो, ट्रेक्टराबो हालेवदो, उनावहाय बै हालेवखांनायाव बिजेपिनि बे फदम बिबारा बारबा बर'फ्रा गल' गथ' जादो। बेखौ मा सानो बर'फ्रा? बेखिनियानो आपडेटआ। मोजां मोनदोंब्ला सारनि थाखाय शेयार खालामनांगोन। लाभ इउ अल।